आंनि नामा चन्द्रवारि आंनि गामिया जादों दाङाइगाव। बे हेबनायाव औवायाथ' जोङो मोन्दाखौ दाना एखे आबुङै गोजौ बिजौ गोनांखौ जोङो दानो, बांद्राय गोराखौबो जों दाना, मिडियामनि बे आरो। औवाखौथ' जों दाननानै लाबोनानै गारजाब फैया, थारमाने लासैनो दोनफैयो। गारजाब्बा थारमाने खाथिया गावलाबो मोजां ओंखारा। ओमफ्राय साननै सानथाम आथा रानहोनानै जों हास'यो आरो होमबा खाथिया बांसिन ओंखारो, साबसिन जायो आरो एसे रानदबबा। हास'नानै बबे फरा गोलावसिन साबसिन जागोन बेखौ हास'नानै आलदा आलदा खालामो। जोङो थारमाने हास'नानै बिगुरखौ सैयो, सैनानै सिंनि माबाखौ बिबुखौ जों गारनाय जायो, नांगौखिनिखौल' लायो आरो। बेथ' मोजां जिरायोबा 2 घन्टानि खामानि बे जिरनाय हेबनाय गंसेयाव आरो। जेला हास'खांनानै दोनबाय, रानदबबाय, होमबा जों खाथिखौ जिरनाय जायो, सैयो, ओमफ्राय बिनि उनाव सैखाजोबनानै लानानै हेबनाय जायो आरो बे। भाग भाग थायो। सान्द्रि गोरलै नांगौबा फिथा सान्द्रि बा जोङो खाथिखौ गोरलै गोरलै बानायो। माइ सालिनायबा एसे गिदिर गिदिर जागोन। ओमफ्राय थिग माइरं सालिनायबा एसे मिडियाम गेजेर। जुदि आरो गोरलैसिन, बेनिफ्राय गोरलैसिन आरो गुदुं फिसा फिसासिन बा हालदै सालिनो बा अन सालिनो गोरलै गोरलै खाथिजों जों बानायो आरो। माबा गैला, गिदिर गैला। जुरिजेननायाव जोङो बिमा बिफाखौ होग्रोयो, ओमफ्रायसो फिसाखौ होनाय जायो। थारमाने मोनसे साइडजों जरासे जरासे गंब्रै जायो, ओरै गंब्रै ओरै गंब्रै बिमा, बिनिफ्रायसो नों फिसाखौ हेबनो हागोन आरो। बेजों लोगोआव गंसे नांगोन, नैबे गंसे, बे गंनै जरासे, नैबे हेबथेबाय, बेहाबो लोगो नांगोन। बेना बेजों लोगो जायाखै होनबा, बे बिमाजों नैबे गंसे जाबाय आरो एबारनिफ्राय हारसिं आरो हाबबावसिगोन। बेयावबो लोगो नांगौ।
एरनो हाला गाहाय आरो बे बिमा मोननैया ना ओरै मोननै जरासे बहायनानै फारि फारि बे साइडजों बेसेबां जायो जों हिसाब खालामनानै ओरैबो सारिय' फाले समान हेबनानै जों फान्था हेबथेनाय जायो आरो फान्था हेबथेखांनानै जों खुन्दि सोयो सोखांनानै जों डाइरेक्टलि आरो गुनाजों खावफिननाय जायो आरो हेबथेखांनानै बेनि उनाव जोङो खुन्दि माबा सोयो सोनानै उनाव खावो आरो गुनाजों खुन्दि सोनानै सोग्रोबाय उनाव खावबाय बे खावनाय होनो बे रुगुं मानायखौ सोनायखौ आलि गोबानि खाखि बोरायाव नांनानै थानाय थथा बोराय खुगासियं बे सानद्रि खावनायखौ बेखौ जोङो बर'निथ' मोनथिला जोङो ओरैनो बांगाल बान होनो आरो जों बेखौ खाथेनायखौ सिगां माबाजों औवाजों खायोमोन औवा निलिजों गोबा गोबा बे औवा बिगुरजोंनो जों खाग्रायोमोन आरो दा सहस जाबाय गुना थानानै माबा औवाजोंनो खायोमोन गोबा गोबा सैनानै बैसाग अखाफोरनि दै जावरिनायाव हालि हालि सिंगि मागुर दावखोनाय हायखां गाफा खबाइफा बिलो दबायाव बिंसि साथा सिख्रि मावाखौ मोननो थांलिया दैमा दैसायाव गनसिया सिङाव मोनसे ओमफ्राय सायाव जरासे थायो खुन्दिनि गोजौआव जरासे थायो ओमफ्राय बिनि उनाव गंसे ओमफ्राय सिङाव गंसे गंब्रै नांगौ गनसिया गोरलै गोरलै
गैला आफाफोर गैला गैला सिब्रु मैगं गैला खेरादाफिनि मोनजाला लोन्थि मैगं गैला आगोल बिबारखौ मोनजाला लावखार गथ' दामनाय बाथा बिबुं नुनो थांलिया इन्दि लुनो एंखोर थेराखौ मोननो थांलिया अजा खायलाबहा बेरा फाहामनो थाराय गाजोला नैलो गाजोला मोननो थांला गैला आइफोर गैला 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 आफाफोर गैला गैला बर' हौवानि आखाइ आसियाव सैनाय हनाय आइजें आइलाखौ नुनो थांलिया हंका सिलिन गैलिया गादान फुजाखौ दामलिया बर' हिन्जावनि दानाय लुनायाव फाहार आगर फागोला नुनो थांला सुखु दुखुनि देंखो हगारनो बर' हिन्जावनाव गंना गैला गैला आइफोर गैला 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 आफाफोर गैला गैला